थांखियाथ' बेनो थांनाय बे डिसेम्बर दाननिनो 11 आरो 12 थारिखआव सालाकाटि NTPC आव मोनसे नर्थ इस्ट फेस्टिभेल जानानै थाङो। दा बे नर्थ इस्ट फेस्टिभेलाव कालचारेल जे प्रग्राम बे प्रग्रामखौ लिड खालामदों दिलीप हिरा होननाय बिथाङा श्रीभूमि अक्षम बे मोनसे कमार्शियल पार्टिनि दैदेनगिरि बा लिडार बिथाङा बेवहाय बे कालचारेल प्रग्रामाव बिसेसकै बर'नि बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला बेखौ माबा खालामदों पारफर्म खालामदों बा परिबेखन खालामदों। दा बेवहाय बे बागुरुम्बा जोंहा परम्परागत बर'नि जोनोम जानायनिफ्राय फैफानाय बे बागुरुम्बा आरो नेशनेल एवार्ड स्वीकृति मोननाय बागुरुम्बा बा बारदै सिख्ला आरो बेबायदि जातीय मोनसे मोसानाय गावहानो मोनसे अंगुबै मोनसे बाइन्डिं कस्टिउम आरो ट्रेडिशनेल मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट दङ आरो बेनिफ्राय लिरिक्स दं। बेखौ एभयड खालामनानै बेखौ मेनटेन खालामाबालानो बिथाङा जोंनि सासेबो बर' सिख्लाखौ सोदेराबानो बा पार्टिखौ लेंहराबालानो सानैसोखौल' सोदेरनानै मोनसे फुल फ्लेजेड माबा खालामदों पारफर्म खालामदों। दा बेवहाय ओरैबायदि गाज्रि नुदों आरो बेखौ ससियेल मिडियायाव हगारनाय लोगो लोगो माने जिनिसा दुखु मोनथाव जादों। ओरैबायदि मुगैथाव जादों दुखु मोनथाव जे जायहा माने लिरिक्स दं गावहानो निजा इन्सट्रुमेन्ट दङ खाम सिफुं सेरजा आरो बेहा कस्टिउम दं गाननाय जोमनाया मा जानांगौ गोमो बिदन दख'ना जानांगौ गोजा ब्लाउस जानांगौ जोमग्रा आरो खानायाव हगारसारनांगौ। दा बेफोरबायदि जोंहा मोनसे गावहानो मोनसे अंगुबै बे ट्रेडिशनेल मोसानायावहाय दङ। गतिके बेखौ नांगारनानै जों दस्राखौ रावखौबो मोसानायखौ फाजाया बा मोसाजानो बायो। दा बे मोनसे बे मोसानाया जाबाय जोंनि बर' हारिखौनो गोदो गोदायनिफ्राय सिनायथि होबोबाय सारा बुहुमाव मिथिजाबाय। गतिके बिनि बागै जोंहा जथ्न' लाबोगासिनो दं जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय आरो बयबो बर' जाथियानो बेखौ दिनै फल' आप खालामगासिनो दं। गतिके बेबायदि स्वीकृति होनाय सार्टिफिकेट होनाय परिचय होनाय बे बयजोंबो मिथिजानाय बागुरुम्बानि सायाव बेबायदि बिकृत भाबै प्लाजियाराइज्ड बा डिफर्म खालामनानै बिकृत खालामोब्ला जों दुखु मोनो आरो बेखौ बिनि थाखायनो दिलीप हिरा होननाय बिथांखौ बेक्तिखौ जोङो माने कन्डेम खालामनो बाध्य जाबाय दिनैहाय। मानोना बिथाङा दिनै देखायबाय गाबोन समफोर आरो गुबुन गुबुन स्टेटआव बेबायदि जोंनि बे जातीय कृष्टिखौ जातीय बागुरुम्बा बा बारदै सिख्ला बा दावस्रि देलाय बेफोरबायदि मोसानायखौ जोंनो रोंखागौ आंनो रोंखागौ जोंनावनो दंजोबो बिदि होननानै जाहा थाहा माने डिसप्ले खालामबाय थायोबा आरो बे बर'नि मोनसे माने दिदोम जे मोसानाय बागुरुम्बा बड' ट्रेडिशनेल डेन्स बियो थानाय नङा। गतिके बेबायदि बिकृत खालामनो थाखाय बियो जथेस्थ' क्राइम मावदों। हि हेज कमिटेड क्राइम। दा बे हिसाबै बिथांखौ जों कन्डेम खालामाबा थानो हाया जानो आरो बिनि बागै बे गाज्रि मोननायनि थालावनो बयबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोंखौ माने प्रेसार खालामदों आरो जायनि जाउनाव जोङो बिनि सायावहाय केसबो होनांगौ जाबाय FIR होनाय जाबाय क'क्राझार थानायावहाय। गतिके जोङो जेब्लासिम बिथांनिफ्राय माने स्पष्ट डिक्लेरेसन आरो बिथाङा नांगौ बायदि पानिशमेन्ट बेखौ मोननांगोन आरो बे हिसाबैनो जों वेट खालामनानै दङ आरो फैगौ जाहाथे दिनफोराव खुनु दिन बे बर' जाथिनि दोरोङारि मोसानाय ट्रेडिशनेल डेन्सआवहाय जों बेबायदि जाहाथे मैला फोनाङा बा जाथिखौ आघात हानि खालामा बिनि थाखाय जों साबधान होनाय जायो बिथांखौ कन्डेम खालामनाय जायो। जोंहा खुनु जातिजों भेदाभेद गैया आरो जातिजों गाज्रि मोनलायनाय जेबो गैया। मोनसे जातिनि मोसानाय बा देंखोखौ बयबो गुबुन गुबुन जातिनि मोसागिरि खनगिरिफ्रा मोसानो हायो खननो हायो। नाथाय मोनसे जिनिसखौ माबा खालामनांगौ जोंहा मडार्न बा गोदान मेथाइआव गोदान मोसानायाव जेबो बुंनांगौ गैया खिन्थु ट्रेडिशनेल जाय जोंनि जातिनि मान मर्यादाखौ लाखिदों परिचयखौ होदों सार्टिफिकेट होदों बे जिनिसाव जोंहा मोनसे स्पेसिफिक बाइन्डिं ट्रेडिशनेल कस्टिउम आरो बेनिफ्राय ट्रेडिशनेल मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट दं बेखौ बाहायथारनांगोन। बेखौ बाहायाबा खुनु दिन खुनु जायगायाव डिसप्ले खालामनो जों होआ बा जोङो बेखौ इजि लानो हाया। माने बेनो सिनायथि बेखौ रखा खालामनांगोन बे ट्रेडिशनेल आरो बे रखा खालामखांनायनि उनावसो बर'नि जातिनि सिनायथिया थाबाय थागोन। जुदि बेखौनो जोङो गोबां सम सोलिबोनानै आरो मोनसे समावहाय बिकृतखौ खालामहोजोबोब्ला जोंहा मा थागोन जोंनि अस्तित्वआ थानाय नङा जोंनि एक्जिस्टिंआ थानाय नङा। गतिके बे एक्जिस्टिंखौ
रक्षा खालामनो आरो जोंनि बे माने क्वालिटिखौ रक्षा खालामनो थाखाय बयजोंबो मिथिजानाय बागुरुम्बाखौ दिनै गुबुन गुबुन बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारि सारा वर्ल्डआवनो मिथिजानाय बयबो मोजां मोनोखायनो मोसादों दा मोसायो बयबो मोसाथों खिन्थु मोसानायाव जोंहा जेबो बादा गैया आरो खुनु जाथिजों जोंहा भेदाभेद गैया आरो जाय बिथांमोनहा मोसानो गोसो जायो बिथांमोनहा जोंनि रोंगौसार जायफोर इन्सट्राक्टर दङ जायफोर फोरोंगिरि दं बिथांमोनजों मोजां सोलोंनानै थिग कस्टिउमखौ गाननानै थिग दामग्रा देग्राखौ इउज खालामनानै आरो थिग लिरिक्सखौ जोंनो रक्षा खालामनानै मोसाब्लानो जेबो प्रब्लेम गैया खारन बागुरुम्बा गावहानो माने लिरिक्स दङ बे लिरिक्स माने लिटारेचार माने लेंगुवेज बे लेंगुवेजआ दिनै इट्स एडल सिक्रेटिभ फाक्ट गतिके बेखौ जोङो जाहा था जुदि सोरबा बेक्तिया जानला मोनला डिसप्ले खालामोब्ला बेखौ सोर माने इजि लानो हानो नंखायनो जों बाहाय माने कमप्रमाइज खालामनो गोब्राब मोनदों गतिके बेखौ जोङो कन्डेम खालामनांगौ बाध्य जादों आं गोबां बाथ्रा बुंला दिनै जोंनि गासै जिल्लाफोरावबो बेबायदि प्रेस मिटखौ खालामनानै सोंखारिनाय जाथों आरो बेखौ अलरेडि बिथोनबो हरनाय जाबाय आरो जोङो केसखौ एफआइआर खालामबाय थानायावहाय गतिके बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'बाय बे जाथाया दाख्लैनि खोथाल' नङा सिगांनिफ्रायनो बै जाय टिमा बेयाव पारफरमेन्स खालामदों नर्थ इस्ट फेस्टिभेलाव दा बिसोर जेरावबो पारफरमेन्स खालामबोयो आरो सिगांनिफ्रायनो जोङो बेखौ माखासे कनसिडार खालामबोबाय थानाय जादों एक्सन लाबोनाय जायाखै मानो होनबा जोङो इसेबां सापर्टबो मोनबोनाय जायाखै गावजों गावनि गेजेरावनो बेखौ जेबो होननाङाबो होनलायनाय जायो दा बे हिसाबै जोङो दा नै दाख्लैसो NTPC जे खुंबाय नर्थ इस्ट फेस्टिभेल बेथ' नेसनेल प्रग्राम मोनसे 11 तारिख आरो 12 तारिख साननैनि हाबाफारिजों खुंनाय दा बेवहाय 11 तारिखनि हाबाफारियाव जि प्रग्राम जानानै थांदों बेवहाय बिसोरो लिंहरदों श्रीभूमि अखम होननाय मोनसे टिमखौ बेखौ लिड खालायो दिलीप हिरा आरो बियो मोनसे प्रफेसनेल टिम बिसोरो अल इन्डिया प्रग्राम गायो इन्डियानि बाहेरायाव प्रग्राम गाहैबाय होनना जों मिथिगौ आरो दा बिसोर ओरैबायदि पारफरमेन्स खालायबाय दा बेवहाय बिसोर फिउजनबो मोनसे खालायदों फिउजनाव सोदेरला जोबनानै बर'बो थाबाय गासिबो जाथिनि पारफरमेन्स खालामना सोदों बिनि बादै एनाउन्सआवबो खालामथारदों बागुरुम्बा डान्स ग्रुप बागुरुम्बा दानाया मोसाफैगोन होननानै एनाउन्स खालामनानै हाबबाय जेब्ला बेवहाय बागुरुम्बा होननानै पारफरमेन्स खालायदों अब्लाथ' बागुरुम्बानि मुद्राखौनो जों नुनो मोनाखिसै लोगोसे बेवहाय कस्टिउम हौवाफ्राथ' मोनसेबो जोंनि बर' गामसा बर' गस्ला जेबो मोनसेबो गाननाय जायाखै लोगोसे बेवहाय दलफ्रा गासिबो मोनसेया खाम बायदि नुनो मोन्दों खिन्थु खामाव गोलैनाय नङा बायदि मोन्दों आरो बेखौ खिन्थु बिहु दल बाहायदों आरो माखासे सिफुङाबो जोंनि सिफुं नङा आरो बेवहाय दा बेवहाय जोंहा बुंनांगौ गोबां दङ मानो होनबा बागुरुम्बाया जाहैबाय जोंनि जाथिनि मोनसे सिनायथि बागुरुम्बाया जाहैबाय जोंनि मोनसे माहारियारि मोसानाय बेजोंनो जोङो इन्टारनेसनेल लेभेलसिम सौहैनो हानाय बर' जाथिया मोनसे सिनायथि मोननाय आरो बर' हारिया दा बे हिसाबै जोंनि बे मोनसे मोसानाय आयदाखौ आरो लोगोसे बारदै सिख्लाखौबो मोसाबावदों ओरैबायदि गाज्रि खालामनानै मोसाबाय जोंनि जाथिनि मान सन्मानाव फुरा आघात खालामहोबाय बिसोरो एकदम हाबसो फैनानै जोंखौ एख्ल'फैनाय बादि जाहैबाय आरो मानो होनबा बेबो आरो जोंनि बर' जायगायाव मेन बड'लेण्डआवसो फैनानै जे जायगायाव बागुरुम्बानि जोनोम जाबोनाय जेराव बागुरुम्बायानो सोब जायगायावनो बागुरुम्बा जेरैबो मोसायो बे जायगायावनो जुदि बिदि खालामफैनाया बेसिबां लासिंसिं खालामनाय जादों दा बेनि थाखाय आं बै पारफरमेन्स खालामग्राखौल' बुंनो सानाखै NTPCआ बाहाय एक नाम्बार दायनिगिरि मानो होनबा NTPCआ मानो लकेल टिम मोनसे मोनाखै NTPCआ सालाकाथि खाथियाव टिम दं दा गोबां टिम दं खाथि खाला मेरला टिम दं दा बेसिबां दाम थाङो मोनसे टिम लांनायाव बर' टिम लांनायाव बारा थाङा 10-15 हाजार थाङो बारा बेखिनिखौ मानो गारनो हायाखै दा गुबुनफोरखौ बाद होनानै बर'खौथ' एटलिस्ट एक्सट्रा स्पेसियेल पारफरमेन्स खालामहोनांगौमोन बर' टिमखौ दा बे हिसाबै जोंहा खुनु गाज्रि जाहैनाय खोथायानो फैयामोन दा बे दिलीप हिरा होननाय मानसिखौ पारफरमेन्स खालामहोबाय बिथांमोना फुरा ओरैबायदि गाज्रि खालामबाय दा बे हिसाबै जोंनि हारिमुनि सायाव जेब्लाना माबा मोनसे नेग्लिजेन्सि जानाय बिदिया बिराद जाबोबाय थादों जों खालि फेस मिडियाफ्रा फेसबुकफ्रावल' सावरायबाय थानाय जादों आरो बखिलायबाय थानाय जायो खिन्थु रावबो एक्सन लानो हानाय आवगायनाय जायाखै दा बे हिसाबै सोरबाया हारिमु आफादखौ बखिहरो सोरबाया आर्टिस्टफ्रा मा जाखो होननानै बखिहरो गावजों गाव आरो सोरबाया होनो बेखौलाय DIDफ्रावबो सोदेरलाबायना मोसायो अखौबा सार माबाफ्रावबो मोसायो होननानै बुङो खिन्थु बेथ' खोथा नङा बबेबा मोनसेयाव सोरबाया सोलोंनानै मोनसे फिसा मुद्रा सोदों बेयावथ' डाइरेक्ट बागुरुम्बा होननानै सोनाय जायाखैना कयेकटा मोसानायाव दा बेवहाय डाइरेक्ट बागुरुम्बा पारफरमेन्स होनानै सोनाय जाखाबाय नालाय बेवहाय बुंनांगौ दं दा बे हिसाबै बे गावजों गाव जेबो जालायाबालानो बयबो साफ्रोमबो जोंनि बर' माहारिया बेवहाय सापर्ट होलायनांगौ दा बेखौ जोङो बिनि सायाव जोङो FIR होनाय जाबाय क'क्राझार थानायाव
दा क'क्राझार थानाय एफआइआर होनायनि उनाव जोङो स्ट्रंलि एक्सन लानायखौ जों लुगैदों आरो लोगोसे जों लेटार इस्यु खालामनाय जागोन गासिबो डिपार्टमेन्ट बड'लेण्डनि जेसेबां 40टा डिपार्टमेन्ट दा 39 डिपार्टमेन्टनि सायाव जोङो लेटार हरगोन जाहाथे बिदि प्रग्राम मालाबाबो खालामनायाव जाया आरो बेनि सायाव लोगोसे आसामनि डाइरेक्टरेट अफ कालचारेल एफेयार्स जे गुवाहाटीयाव दङ बेवहायबो जोंनिफ्राय इनफरमेसन थांनांगौ बिसोर बे टीमखौ फुरा बेन खालायनांगौ बिनि बादै मिनिस्ट्रि अफ कालचारेल एफेयार्सनि आन्डाराव कालचार सेन्टारफोर दं जेराव नर्थ इस्ट जन सेन्टार इस्ट जन कालचार सेन्टार गोबां जन दङ बै जनफोराव मोनफ्रोमबो सेन्टाराव जोंनिफ्राय लेटार थांगोन संगीत नाटक एकाडेमियाव लेटार थांगोन आरो जोंनि सरकाराव डाइरेक्ट चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै कालचार मिनिस्टारनिसिम जोंनिफ्राय लेटार थांगोन इनफरमेसन थांगोन आरो कमप्लेन हिसाबै थांगोन जाहाथे बै टीमखौ बेन खालामनाय जायो आरो जोङो भबिष्यतआव खुनु टीमा दा दिनै दिल्ली बिरानिल' खोथा नङा गोबां टीमानो बिदिनो मिक्स खालामना मोसाबोयो बेखौ जाहाथे खालाया बेखौ जों वार्निं होखायो आरो लोगोसे खुनु अर्गेनाइजिं कमिटिया जाहाथे बेबायदि पारफरमेन्स खालामहोआ जाय जातिनि पारफरमेन्सखौ नायनो लुगैदों बे जातिनि मानसिखौ लाना खालायथों आरो जोंहा बादा गैया गुबुन जाथिया मोसानायाव बेहाय मोसादों बिराद वेलकाम सोरबा हारसाया मोसादोंना सोरबाया मोसादों मारवारि मोसादोंना बाङालि मोसादोंना राजबंसिया मोसादों बर'खौ मोसाथों जोंहा वेलकाम जों मस्ट वेलकाम खालामगोन खिन्थु शुद्ध भाबै मोसानांगोन आरो थार भाबै जोंहा जे बुस्थुजों जोंनि कस्टिउम जोंहा मोजां टिउन दं मेथाइबो खनबावाखै बागुरुम्बायाथ' जोंहा मेथाइबो गैबावा बेवहाय दा बे अरिजिनेलिटिखौ लानानै मोसानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो दा जाहैबाय सोरबाया जुदि जास्ट एसे सोलोंनानै प्रग्राम खालामनायमोनबा बा अबेबा स्कुला सोलोंनानै खालामना बेखौ गोरोन्थिखौ जों रेहाय होनो हागौ खिन्थु मोनसे प्रफेसनेल टीम बियो मोनसे प्रफेसनेल टीम हिसाबै गोसो जानानैसो खालामखानाय बियो बे पारफरमेन्सल' नङा सिगांनि माबाबो नुबाय कलकातायाव खालामनायबो नुबाय दिल्लीफ्राव खालामनाय माखासे भिडिअ नुबाय गासिबावबो बेबायदिनो मिस्टेक खालामबोबाय थादों आरो मिस्टेकथ' नंला गोसो जानानै खालामनाय आरो दा बेनिखायनो जों रेहाय होनायनि प्रश्न फैया बाहाय आरो बेवहाय जोङो बेनिखायनो एफआइआर होनाय जादों आरो बेवहाय जुदि जेबो इसिबां एक्सन जायाबा आरो जों गोजौसिन थांबावगोन हाइकर्टसिमबाबो थांगोन जोङो जेरैखि जाया बे टीमखौ बेन खालायनांगौ आरो बेबायदि जाहाथे अर्गानाइज खालाया आरो बै जाय अर्गानाइजारफ्रा बेबायदि प्रग्राम खालामहोबावो बै अर्गानाइजारफोरनि सायावबो जों केस होनाय जागोन बेखौ जों बुंबाय आरो लोगोसे जोंनि दिनैनि बे हारिमु आफादा लानाय जि हाबाफारि बेखौ प्रटेस्ट खालामनायनि सायाव बयबो जाहाथे सापर्ट होयो बेखौ जों लुगैयो बर'नि जेसेबां माहारियारि संगठनफोरजों लोगोसे सरकाराव थानाय जेसेबां दं आरो सरकाराव गैयै जेसेबां दं बयबो जाहाथे जोंखौ सापर्ट होयो हारिमु आफादखौ बेखौ जों लुगैयो बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय The World Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इन्डिभिजुवेल कटेज माल्टी-क्यूजिन रेस्टुरेन्ट जिप्सि साफारि एलिफेन्ट साफारि रिभार रेफ्टिं पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 88229355